बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बासागिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय जय मसीह बुंबाय आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों ख्रिस्टनि बिसाफोर दिनै नोंथांमोननो फिन आरोबाव मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जे रादाबखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन जे थारैनो माथो जामारखो जोंनि भारतआव जेराव ख्रिस्टियानफोरखौ तारना होगासिनो दङ मोनसेनिफ्राय मोनसे आलादा आलादा रोखोमनि बाथ्राफोर बुंनानै आलादा रोखोमनि दाय होनानै येस बेबायदि रादाब नोंथांमोन लानानै फैदों दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदो जेन मोनफ्रोमबो जाथायखौ नोंथांमोना मोजाङै बुजि मोनो बबेयाव जादों माबायदि जादों बोरै जानो मोनखो आरो मा दाय होदों बेफोर गासैखौबो नोंथांमोना गावनि खोमाजों खोनागोन मेगनजों नुगोन दा बेयावहाय भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम मोजाङै नायगोन ख्रिस्टनि बिसाफोर दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि तारनाफोरा सोलिगासिनो दङ जेराव गिर्जा जिरायब्लानो देवबारनि जिथु खुलुमनाय सिबिनाय जिथु आरज गिर्जा लादों बैफोरबायदि गिर्जा लानायखौनो धोरोम सोलायहोदों होननानै मुं होयै पुलिस लाना फैनानै गोबां हमहोदों आरो बे जाहैबाय VHP आं VHP नि ओंथिखौ मोनफ्रोमबो भिडिअ बुंगासिनो दङ VHP माने विश्व हिन्दु परिषद बिथांमोना मा खालामदों मोनसे जायगायाव जिथु गिर्जा जिरायबाय थानाय बे गिर्जा जिरायबाय थानायखौनो बिथांमोना थांनानै धोरोम सोलायहोदों होननानै हमहैदों आरो पुलिस लाना थांदों आरो पुलिसा बिसोरखौ हमनानै लाना थांदों आरो दायो तदन्त खालामबाय थादों जे थारैनो बाथ्राफोरा मा बिनि सिगाङावनो मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन बे जाथाया जाहैबाय बे गामिनिफ्राय सानै बेक्तिया जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन आरो बिसोरखौबो बिथांमोना रायजोनिफ्राय आउट खालामबाय बहिष्कार खालामबाय अनजारा प्रियफोर आंनि बुंनायनिख्रुइ नोंथांमोना गावनो नायदो आरो जोबनाय फारसे फंनैसो बुंनानै आं फोजोबहैगोन नायग्रोदो सामने आया है। बता दें आपको ईसाई मिशनरी सक्रिय दिख रहे हैं धर्म परिवर्तन कराने में। बीते दिन बलियापुर प्रखंड के खेड़बन गांव में आदिवासी दंपति और उसके पुत्र ने ईसाई धर्म अपनाया था, जिसके बाद आदिवासी समाज ने दंपति और उसके परिवार का बहिष्कार कर दिया था। अब झरिया के लोधना बाजार में मंगलवार को धर्म परिवर्तन का मामला सामने आया है। लोधना बाजार में ईसाई धर्म प्रार्थना सभा के दौरान विश्व हिंदू परिषद और ईसाई समुदाय के लोग आपस में भिड़ गए। जमकर दोनों ओर से नोकझोंक हुई और माहौल वहां पर तनावपूर्ण रहा। माहौल बिगड़ता देखकर के पुलिस ने ईसाई धर्म और विश्व हिंदू परिषद के समर्थकों को थाना परिसर से बाहर किया। साथ ही प्रार्थना कराने वाले 3 लोगों को हिरासत में लिया गया। पूरे मामले में लिखित शिकायत दी गई है, जिसके बाद अब पुलिस जांच पड़ताल में जुट गई है। हम लोग को भी चाहिए विधि। मेरा भाई विनोद कर गुप्ता, उसका बीबी है, उसका लड़का है, 2 लड़का 1 लड़की है। इसमें घुस के हमको प्रलोभन भी दिया, दबाव भी डाला। अब बोला कि चलो तेरा सब कुछ ठीक हो जाएगा। इसे हम नहीं माने तो हमको घर से निकालने खातिर ताला तोड़ दिया। ताला तोड़ के सब सामान घुसा के अब प्रलोभन जान से मारने की धमकी दे रहा बार बार। किसी को जबरदस्ती धर्म पर अपना मन से जो भी आना चाहता है, हम लोग किसी को जबरदस्ती नहीं करते। तो आज जो क्या वो जो वहाँ पर आज देखिए हम लोग वहाँ पे प्रार्थना कर रहे थे। अब प्रार्थना करते जाते अचानक एकदम सब पी खा के घुस गया है। अब घुसने पर क्या हो रहा है पूरा वहाँ पे बोले जा रहा है। जबरन धर्म परिवर्तन का एक मामला था, जबरदस्ती धर्म परिवर्तन कराया जा रहा था। कुछ उनके प्रार्थना का भी कुछ कार्यक्रम वहाँ रखा गया था। अविलंब उसको हमारे कार्यकर्ताओं ने रोका और थाना को सूचित किया। फिर जाके थाना अपना कानूनी कार्रवाई की तरफ हम लोग आगे बढ़े। अभी कुछ लोगों को लाया गया पूछताछ करने के लिए। अब पूछताछ में अगर दोषी होंगे तो उसको भेजा जाएगा, नहीं तो छूट जाएगा। निवेदन जो है दिलीप कुमार साहब एक ही पक्ष के द्वारा दिया गया। अब इस मामले को देखने के बाद न्यूज 18 सवाल पूछता है। न्यूज 18 सवाल पूछता है कि धर्मांतरण पर आखिर रोक क्यों नहीं लग रही है, और सवाल यह भी कि ईसाई मिशनरी को खुली छूट क्यों है। धर्मांतरण पर बने कानून का असर आखिर क्यों नहीं हो रहा है। जिस तरीके से यहाँ पर धर्मांतरण का मामला सामने आया है और इसके बाद न्यूज 18 सवाल पूछता है कि धर्मांतरण पर बने कानून का असर आखिर ईसाई मिशनरियों पर क्यों नहीं हो रहा है, धर्मांतरण पर रोक क्यों नहीं लग रहा है। अनजारा प्रियफोर दुखुनांथाव नङा होमब्ला नोंथांमोना बे रादाबखौ मोजाङै नायबाय, गावनि मेगनजों नायदों आरो खोमाजों खोनासंदों आरो गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुजि मोनदों। दुखुनांथावना बाथ्रा नङा होमब्ला अनजारा प्रियफोर जेरावहाय जि ख्रिस्टियानफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन बेयाव VHP नि मेम्बार्सफोरा थांनानै गन्डगल खालामहैदों, तर्क बितर्क खालामहैदों। बिथांमोनहा गुबुन मावनो खामानियानो गैला, जेरावहाय बिथांमोननि मावनाय खामानियानो जाहैबाय जेराव ख्रिस्टियानफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामदों बेखौसो बिसोर हमहैबाय थायो। दिनै समाजनि गेजेराव एसेबांबा गाज्रिफोर दङ, सुबुंफोर मार्डार खालामग्रा दङ, जिनाहारि खालामग्रा दङ, जौ लोंख्रबबायग्रा दङ,
गाज्रि गाज्रि खामानि मावग्राफोर दङ, सिखाव दङ, दाखाइट दङ, फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गोबां फोसाबनांगौ दङ। बैफोरबायदि खामानिफोरखौ मावालाबानो ख्रिस्टियान धोरोमनि खुलुमनाय सिबिनाय, जेराव खुलुमदों जेराव सिबिदों बेफोरबायदिखौल'सो बिथांमोना थाङै थाङै मा खालामहैदों, गन्दगल खालामहैदों। जों बेखौ नुनो मोन्दों। ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै जोंनि सायाव बेबायदि सोलिगासिनो दङ। बे गासै जाथायफोरा झारखन्डआव जानाय जाथाय अनजाग्रा प्रियफोर, झारखन्डनि बाथ्रा। दिनै जोङो झारखन्डआव बेबायदि टारना जानायफोरखौ गोबां खोनागासिनो दङ, गोबां नुगासिनो दङ। आरो जायफोरा आंनि आपल'ड खालामनाय रादाबफोरखौ नायगासिनो दङ, भिडिअफोरखौ नायगासिनो दङ, नोंथांमोना मोनगासिनो दङ जे झारखन्डआव गोबांनिख्रुइ गोबां टारनाफोरा फैगासिनो दङ, जेराव गोबां टारना होदों। माब्लाबा पास्टरखौ हमदों, माब्लाबा बहाबा मरियमनि मुसुखाखौ बहाबा गारखोमा हैदों, माब्लाबा सोरखौब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय गेट आउट खालामदों, ससाइटिनिफ्राय आउट खालामदों। गोबां रोखोमनि टारना खालामनाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर जाहैबाय, बेफोर जानायनि जाथायफोरा जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, सैतानाबो गोबां खामानि मावदों। देट मिन्स सैताना गिदों दिनै जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ फैगासिनो दङ। मानोना नोंथाङा आर'ज खालामदों, आं आर'ज खालामदों, जों बयबो आर'ज खालामगासिनो दङ भारत हादरनि थाखाय, जेन भारत हादोराव थानाय बयबो सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनथों, जिसु ख्रिस्ट'खौ मोनथों होननानै दिनै गोबांनिख्रुइ गोबां जिसु ख्रिस्ट'खौ मोनगासिनोबो दङ। गोबां खामानि जागासिनो दङ आरो गोबां खामानि जानायखायनो दिनै सैतानाबो गोबां एक्टिभ जानानै मानसिफोरखौ बाहायगासिनो दङ। जेन मानसिफोरा, भारताव थानाय मानसिफोरा जेन सोरगो रायजो दा मोनहैथों, नोरोग रायजो, गावजों लोगोसे नोरोग रायजोआव, जिहेतु सैतानखौ जिसु ख्रिस्ट'आ नोरोग रायजोआव दैथायहरगोन। दा बेवहाय सैताना गावल' थांनो हास्थाया, इसोरजों सोरजिजानाय मानसिफोरखौबो लोगोसे लांफानो हास्थायो। दा बेयावखायनो सैतानाबो एक्टिभ जानानै खामानिखौ मावगासिनो दङ। दा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोरबायदि रादाबखौ मोननायनि गेजेरजों नोंथांनि आर'जआ खामानि मावदों, आंनि आर'जआ खामानि मावदों, जों बयनिबो आर'जआ खामानि मावदों, बे बाथ्राखौ बुजिदों। दा बेयावखाय जोंबो मेंग्लिया जासे आरोबाव बोलोगोरा जानानै आर'ज खालामनि, जेरावहाय इसोरनि आत्माया गतै भारतावनो, गासै भारतावनो खामानि जेन मावो, बिनि थाखाय जों जेन आर'ज खालामनि। माब्लाबाबो मेंनो नाङा अनजाग्रा प्रियफोर। दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ ओरैनो माबा मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय नायाखै, केवल नलेज मोननो थाखायल' नायाखै। आं बेखौ आसा खालामदों नोंथांमोना आत्मिक जिउआवबो भिडिअखौ नायनायजों लोगोसे आत्मिक जिउआवबो जों जेन हेफाजाब होज्लायगोन, आत्मिक जिउआवबो जेन जों बोलोगोरा जालांगोन, आरो नायनायजों लोगोसे माबा मोनसे बाथ्राफोरखौ सोलोंनायनि गेजेरजों आत्मिक जिउआव जों जौगालांबाय थागोन। जों आत्मिक जिउनि खामानिफोरखौबो जों मावबाय थानो हायो। जेरै जों थांना थानो थाखाय, जानो लोंनो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावो, साख्रि मावो, बेफार फालांगि मावो, बिजनेस मावदों, सोरबा हाजिरा मुजिरा मावदों, खेथि आबाद मावदों, अनेक रोखोमनि खामानिखौ थांना थानो थाखाय मावदों। नाथाय जों आत्मिक जिउनि थाखायबो जोङो खामानि मावनो, जेराव गासैबो भारतनि सुबुंफोरा जेन जिसु ख्रिस्ट'खौ मोनो, जों आर'ज खालामनो। जेरै सैताना एक्टिभ जागासिनो दङ, जों बिनिख्रुइ बांसिन एक्टिभ जागोन आरो आर'ज खालामगोन। आरो भारताव जेन भारत बेक्तिफोरा जेन जिसु ख्रिस्ट'खौ मोनो, आरो जाय मिशनारिफोरा दिनै गोबां टारना मोनदों, बिथांमोनाबो सैसोनानै थानो हाथोंसै। इसोरा बिथांमोनखौ बोलो होथोंसै। साफ्रोमबो आर'ज खालामदो आरो जि जायगाफोराव जेरैबायदि टारना जादों, बै जायगाफोराव जेन इसोरनि आत्माया खामानि मावबावो, बोलोगोरासिनै, बेनि थाखाय जों आर'ज खालामनि। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै, जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बिब्दिनो रादाबफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो, बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो, बेनि थाखाय लाइक होगोन। आरो लोगोसे मोनसे शेयार खालामगोन, हायोब्ला नोंथांनि शेयार खालामनाया गुबुननोबो बे बाथ्राखौ मोनथिहोगोन आरो बिथांमोनाबो एक्टिभ जागोन। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ, प्रेज द लर्ड।